सावथुन दिन्थिनानै रां आरजिनाया गावनि मुलाम्फानि थाखाय नङा। लाइमोनफोरनि गावखौ गसंथानो हानायनि हाबा मावदों चिरांनि फानबारि गरम बाजार साइक्लन क्लाबा। बेनि अनगायैबो हारिमु सिबिनाय आरो हारिमु अनसायनायनि हाबा मावदों गरम बाजार साइक्लन क्लाबा। सावथुन दिहुनगिरि आरो सावथुनाव फाव खालामनाय फावगिरिफोरखौ थुलुंगा होनाय थांखिजों सानथामनि हाबाफारिजों मोनथाम बर' सावथुन दिन्थिनो सिगांदों गरम बाजार साइक्लन क्लाबा। बेनिनो दिनै गिबि सानखालि रोदा सावथुन, गाबोन 18 अक्ट'बर खालि मोसा सावथुन आरो 19 अक्ट'बर खालि जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। गरम बाजार साइक्लन क्लाबनि गाहाय नेहाथारि बुद्ध ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला, सावथुन दिन्थिनानै मोननाय रांखौ मुलाम्फा जायोब्ला लाइमोनफोरनि गेलेनाय हाबायाव बाहायनाय जायो। ओनसोलनि लाइमोनफोरा गेलेनानै गावखौ दानाय आरो ओनसोलनि मोजां मुं लाखिनायनि नोजोरजों गरम बाजार साइक्लन क्लाबा गेलेनाय बिथिङाव गोसो होग्रोनाय जादों होननानै फोरमायबावदों गाहाय नेहाथारि बुद्ध ब्रह्मआ। जोंनि गरम बाजार साइक्लन क्लाबा माखासे समाज सिबिनायाव समाज सिबिलांनो जोङो आगान सुरलांदों। दा बेवहाय जोङो सिगांनि बोसोरफोरनि बायदि जोङो सिगाङावबो लाबोबाय थाखायोमोन बर' सावथुन। देग्लायबो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो बर' सावथुनखौ जोङो लाबोनाय जादों जोंनि गरम बाजार साइक्लन क्लाबनि नाजानायनि गेजेरजों। बेनो जोंहा सावथुन मुलुगखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि आरो फावगिरिफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे सावथुन दिहुनगिरिफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे आरो जोंनि माखासे खाथि खालायाव थानाय रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय जोङो खावलायो, जाहाथे बिथांमोनाबो उनफ्राव आरो साबसिननिफ्राय साबसिन फिल्म दिहुनलांबाय थायो। बेखौ थांखि लानानैनो जोंनि गरम बाजार साइक्लन क्लाबा जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो मोनथाम सिनेमा लाबोनाय जादों। बेखौ जोङो दा मोनानिफ्राय दिनै 17 थारिख दिनै दा मोनायाव जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों रोदा, आरो गाबोन 18 थारिख गाबोन जोङो दिन्थिगोन मोसा, आरो 19 थारिखआव जोंहा जांख्रिथायनि थैसाम। जों बे मोनथाम बर' सावथुनखौ थि खालामनानै जोङो दिन थारिख लानाय जाबाय आरो बेखौ जोङो दा मोनानिफ्राय मोनफा मोनफा दिन्थिलांनायनि आगान सुरबाय आरो। जोङो बेखिनि रांखौ जोङो माखासे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बल जोनाय आरो भलि गेलेनाय, बिदिनो खारनाय बारनायाव जों बे रांखौ जों बाहायनाय जायो। आरो जोङो एबारबो जोंनि गरम बाजार साइक्लन क्लाबा माने जोलुर बादायलायनायावबो खम नंखाया। जोङो एबारबो जों मोनथाम मोनब्रैसो जोङो प्राइजखौनो जों मोनबोनाय जादों बे बोसोराव। जोङो माखासे कर्सफोर लाबोनानै ओरैनो फिसा फिसा कर्सफोर लाबोनानै गेलेनायनि सायाव जोङो बाहायनाय जादों। आरो माखासे जिथुनाखि फुटबल जोनायाव माखासे आगजुफोर नांगौ, बे आगजुफोरखौ जों बेखिनि रांजोंनो जों बायनाय जायो। सिगांग्रो गेलेनाय बिथिंखौ जों गोसो होनाय जाग्रोदों आरो।